जा ला निनाया सफैबाय नोंथांमोन आरो गावजों लोगोसे लाबोफादों माखासे गिख्रंथाव मिथिंगायारि जाथाय नंगौ ला निनानि गोहोमाव सोमजिनो हागौ माखासे मिथिंगायारि जाथाय बोथोर बिगियान बिफाना फोसावदों 2024 मायथाइनि जोबनाय आरो 2025 मायथाइनि जागायनाया जोबोद गुसु जागोन नोंथांमोनाबो हमदां हादों जानांगौ हरखाब बोथोरनि गुसु सुहाबनायखौ नंगौ हरखाब बोथोरा गुसुनिफ्राय गुसुसिन जानो हमदों 2024 नि डिसेम्बरनिफ्राय 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गेजेराव ला निनानि गोहोमखौ नुनो मोनगोन होननानै बुहुमनां बोथोर बिगियान बिफाना फोसावदों आरो ला निनानि गोहोम गोग्लैनायजों माखासे गिख्रंथाव मिथिंगायारि जाथायफोर सोमजिनो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना ला निनानि गोहोमा जायगा लायै जायगा गुबुन गुबुन जानो हागौ भारतनि बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि होदों हिमाचल प्रदेश उत्तराखंड आरो जम्मु काश्मीर बायदि साहायारि रायजोफोराव जर'खायै दुंथाया 3 डिग्री सेल्सियाससिम गाहायाव फैनो हागौ जायनि जाहोनाव बोथोरा जोबोद गुसु जानायनि सन्देह दं आरो गोबां बरफ गोग्लैनो हागौ बेबादिनो तामिलनाडु केराला आरो अन्ध्र प्रदेश बेंगलाव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि सन्देह दङ सा-सानजा भारतआवबो ला निनानि गोहोमाव जोबोद गुसु जानो हागौ होननानै बोथोर बिगियान बिफाना फोरमायदों मख'नो गोनांदि ला निनाया सानजा आरो मिरुआरि प्रशान्त लैथोमायाव सरासनस्रा लैथो बिखंनि बिदुंनिफ्राय गोबां बिबांनि गुसु सोमजिनायखौ फोरमायो सरासनस्रायै ला निनानि जाथायफोरा 3 निफ्राय 5 बोसोरनि उन जायो होननानै बोथोर बिगियान बिफाना फोरमायदों ला निनानि गोहोमा जायगा लायै जायगा गुबुन गुबुन जानो हागौ नंगौ बबेबा ओनसोलफोराव गुसु सुहाबनाय बबेयावबा रानस्राव बोथोर आरो बबेबा ओनसोलफोराव अखा बारहुंखा दैबाना सोमजिनो हागौ होननानै फोरमायबावदों बोथोर बिगियान बिफाना